बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया एनडिएफबिनि गिबिसिन मुंख्लं बिबाम्बुर गोरानि 36थि मुंख्लं सान फालिनायाव बाहागो लानानै खौरांगिरिनि गेजेरजों माखासे बाथ्रा फोरमायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बिथाङा फोरमायदों दि बर' हारि हिसाबै जिउआव जेसेबांखि जों थांनानै थाबाय थागोन एसेबांसिन बिबाम्बुर गोराजों लोगोसे एनडिएफबिनि मुंख्लंफोरखौ मान बावबाय थागोन। जिउआव जेसेबांसिम जोङो थांनानै थाबाय थागोन बर' हारि हिसाबै बिबाम्बुर गोराजों लोगोसे एनडिएफबिनि मुंख्लंफोरा 3111 सा दङ। बे 3111 सा साफ्रोमखौबो जोंनि गोसो गोरबो जिउ होनानै जों बिथांमोनखौ खुलुमबाय थागोन, मान बावबाय थागोन। बिथांमोना हारिनि थाखाय जिउ बावनायल' नङा, हारिनि थाखाय दिथागिरि महरै जोंनो मोनसे लामा होलांबाय। जों बे लामाखौ जेब्लायबो फोसाबना लाबाय थानांगोन, मानोना बिथांमोननि थै आरो जिउखौ जों बेसेन गैयै खालामनो हाया। हारिनि थाखाय जिउ बावनायल' नङा, हारिनि थाखाय दिथागिरि महरै जोंनो मोनसे लामा होलांबाय। जोङो बे लामाखौ जेब्लायबो फोसाबना लाबाय थानांगोन, मानोना बिथांमोननि जि थै, बिथांमोननि जि जिउ, बे जिउखौ जों बेसेन गैयै खालामनो हाया। आरोबाव बिथाङा फोरमायबावदों दि साफ्रोमबो गेदेमाफ्रा सोरगोआव थानानै आइराखि गराय जानानै बर' हारिखौ दैदेनबोगासिनो दं, जायनि थाखाय दिनै बर' हारिखौ रावबो फोजोबस्रांनो नाजाबाबो हायाखै। सोरगोआव थानानै आइराखि गराय जानानै बर' हारिखौ दैदेनबाय थाथों आरो थाबोगासिनो दङ, जायनि जाहोनाव गिदिर गिदिर नाया फिसा फिसा नाफोरखौ ग्लब ग्लब मन'नो नागिरनाय बायदि बर' हारिखौ मन'नो नागिरबाबो दिनै बै मुंख्लंफोरनि नोजोरनि थाखायनो, आशीर्बादनि थाखायनो दिनै जोंखौ फोजोबस्रांनो हायाखै। मुंख्लं सानखौ फालिबाय थानो थाखाय जोंनो ट्रास्टनि गोनांथि दं। बेनिखायनो बे ट्रास्टनि गेजेरजों अराय जुगामि खालामनो मिजिं खालामदों आरो बे ट्रास्टखौ खुलिनायाव आंनिफ्राय 5 लाख रां अनसुंथाइ होगोन होनना मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों। बेनि अनगायैबो रनजित बसुमतारिया खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। थामोनथा आरो जुगामि गेरेमसा हारि दानायनि थांखिजों 34 बोसोर बर'नि गोलाव सोमावसारनायाव एनडिएफबिनि दावहारु जोहोलाव गिबि मुंख्लं बिबाम्बुर गोरानि जा गामि, बे गामियाव फैनानै बिथांनि मांखरसालियाव बिबार बावनो मोननाया जों साफ्रोमबो बर' फिसानि थाखाय आशीर्बाद गोनां मोनसे हाबाफारि। जिउआव जेसेबांसिम जोङो थांनानै थाबाय थागोन बर' हारि हिसाबै बिबाम्बुर गोराजों लोगोसे एनडिएफबिनि मुंख्लंफोरा 3111 सा दङ। बे 3111 सा साफ्रोमखौबो जोंनि गोसो गोरबो जिउ होनानै जों बिथांमोनखौ खुलुमबाय थागोन, मान बावबाय थागोन। बिथांमोना हारिनि थाखाय जिउ बावनायल' नङा, हारिनि थाखाय दिथागिरि महरै जोंनो मोनसे लामा होलांबाय। जोङो बे लामाखौ जेब्लायबो फोसाबना लाबाय थानांगोन, मानोना बिथांमोननि जि थै, बिथांमोननि जि जिउ, बे जिउखौ जों बेसेन गैयै खालामनो हाया। बेनिखायनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों दुलाराय मुलुगाव थानाय बर' फिसाफोरखौ दिनैनि बे गोथार सानखौ, गेदेर सानखौ बर'नि मोनसे गेदेर सान हिसाबै गोसोखांफ्लायबाय थानो हानायनि हाबाफारि मावनो थाखाय आं गुरैयै खावलायहरबाय। मानोना साफ्रोमबो गेदेमाफोरा सोरगोआव थानानै आइराखि गराय जानानै बर' हारिखौ दैदेनबाय थाथों आरो थाबोगासिनो दङ, जायनि जाहोनाव गिदिर गिदिर नाया फिसा फिसा नाफोरखौ ग्लब ग्लब मन'नो नागिरनाय बायदि बर' हारिखौ मन'नो नागिरबाबो दिनै
बै मुंख्लंफोरनि नोजोरनि थाखायनो आशीर्बादनि थाखायनो दिनै जोंखौ फोजोबस्रांनो हायाखै। जों जेब्लायबो बिथांमोनखौ सेलुट खालामो। गोजोननाय मोन्दों। गिबि खेबनि थाखाय आं बिथांनि गामियाव फैनानै बे मांखरसालियाव बिथांनि जानानै अबंलावरिनिसिम आर'ज गाबनायजों लोगोसे साफ्रोमबो मुंख्लंनि थाखाय आर'ज गाबनो मोननायनि। सरासनस्रायै जेनेरेसन टु जेनेरेसन जोङो जुदि मोनसे हाबाफारिखौ मावफुंलांबाय थानांगौब्ला जेब्लासिम जोंनि बे दावहारु हान्जाफोरा थाबाय थागोन अब्लासिम जों बेखौ मानिबाय थागोन। नाथाय जेनेरेसन टु जेनेरेसन जेब्ला बियो थांबाय थानांगौ जायोब्ला मोनसे समाव मानसिनाव मेंनाय बानाय मुजुनाय फैयो। दा बेखौ जोङो खेंख्रा खेंख्रिबाबो एरखेनानै बे मुंख्लं सानखौ जोङो फालिबाय थानो हानाय बायदि जोंनो ट्रास्टनि गोनांथि। ओंखायनो ट्रास्टखौ गायसननायनिजों लोगोसे बे ट्रास्टनि गेजेरजों दिनैनि बे सानखौ जोङो जुगामि एभारलास्टिं बा एभारग्रिन खालामनो मिजिं खालामदों। आरो बे ट्रास्टखौ खुलिनायाव आंनिफ्राय आङो 5 लाख डनेसन होगोन होननानै आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों ट्रास्टनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम मेसेज हरनाय थाबाय। गथ' गैजायै जरा हौवा हिन्जावसाफोरनो हमिय'पेथिक फाहामथायनि गेजेरजों गथ' जोनोम मोनहोदों डक्टर भुबनेश्वर बर्मनआ। नोंगौ, बेरगावनि हमिय'पेथिक डक्टर भुबनेश्वर बर्मननि बाख्नायजाथाव हाबाफारि। गोदान जोलैनि गथ' गैजायै जरा हौवा हिन्जावसाफोरनो हमिय'पेथिक फाहामथायनि गेजेरजों गोबां सुबुंफोरखौ गथ' जोनोम मोनहोदों डक्टर भुबनेश्वर बर्मनआ। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बेरगावनि डक्टर भुबनेश्वर बर्मनआ थांनाय 2006 मायथाइनिफ्रायनो सावस्रिनि बिथिङाव हमिय'पेथिक आदबजों गोबां सिबिथाय होबोनानै गोदान जोलैनि गथ' गैजायै जरा